हेल' लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोननि थाखाय गोदान जबनि आपडेट लाना फैदों बेनो जाबाय ग्रेड 3 लेभेलाव दा भेकेन्सिया बबेनिफ्राय फैदों आरो पस्टआ मा होनोब्ला बे जाबाय लर्ड मण्डल थ' नोंथांमोना जायफोरा मण्डल साख्रि मावनो गोसो दङ एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय फरायनाया 10 पास बेनिफ्राय एक्सट्रा मा नांगौ आं नोंथांमोननो गासैबो डिटेल्सखौ होगासिनो दङ बेनिखायनो भिडिअखौल' नोंथांमोना जोबजासिम नायलांदो आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेबायदि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव दा नोंथांमोननि दरमाया जागायगोन 14,000 निफ्राय जागायनानै 60,500 प्लास ग्रेड फी दंबावो 6,200 नोंथांमोना पार मान्थ मोननो हागोन बे मण्डल पस्टआव जायफ्रा साख्रि मोनो दा बे भेकेन्सिया बबेनिफ्राय फैदों होनोब्ला जों दानिया नायनोसै अफिसियेल नटिफिकेसन दा बे भेकेन्सिया फैदोंमोन लोगोफोर डिसि अफिस गलपारा डिस्ट्रिक्ट थ' नोंथांमोना बयबो अल आसाम एप्लाइ खालामनो हायो जायफोरा एलिजिबोल जायो दा बिदिब्ला जों नायनोसै फैदो बेयाव अफिसियेल नटिफिकेसन डाउनलड खालामनानै दा नोंथांमोना लिंकखौ मोनगोन एप्लाइआ अफलाइन जागोन नोंथांमोना स्टेन्ड आप फर्मआवसो फिल खालामनानै बाय पस्ट खालामनांगौ आरो नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों डिसि अफिस गलपारा डिस्ट्रिक्ट अब्लाबो बयबो एप्लाइ खालामनो हायो नट अनलि गलपारा डिस्ट्रिक्ट नोंथांमोना बयबो बेयाव एप्लाइ खालामनो हायो स' बिदिब्ला जों नायनोसै फैदो मा नांगौ डकुमेन्ट्सखौ आरो जोंहा फरायनाया बेसेबां नांमारगौ दा भेकेन्सिया गासै 24 दङ लोगोफोर लर्ड मण्डल पस्टआव बेनिफ्राय जोंनि एसटिपिआ 2 दङ बेनिफ्राय इउआरआव 7 दङ बेनिफ्राय फिजिकेलि विथ डिसेबिलिटि एबा जायफ्रा हेन्डिकेप नोंथांमोना 1 मोनदों भेकेन्सिखौ बेयाव थ' बेनिफ्राय EWS निफ्राय दङ 6 नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन गासैखौबो लानानै 24 बेनिफ्राय बैसोआ मिनिमाम 18 इयार्स बेनि गाहायसिना जानाय नङा बेनिफ्राय जोंनि एसटिफ्रा 45 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन थ' बिनिफ्राय क्वालिफिकेसना 10 पास जानांगौ बिनिफ्राय मण्डलाव जायफ्रा साख्रि नोंथांमोना मावनो गोसो दङ अब्ला मोनसे कचिं एबा ट्रेनिं डिप्ल'मा लानांगौ बेनो जाबाय 6 मान्थ्स बेखौ बुंनाय जायो लोगोफोर RCCC थ' नोंथांमोना जायफ्रा ट्रेनिं लानाय दङ गुवाहाटीनिफ्राय अब्ला बे मण्डल पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन आरो जायफोरा मण्डल साख्रि मावनो गोसो दङ नोंथांमोना बे डिप्ल'मा एबा कचिंखौ लाथारनांगौ अब्लासो दानिया मण्डल पस्टआव एप्लाइ खालामनो हायो नङाब्ला हानाय नङा थ' बिनिफ्राय नोंथांमोना आरोबाव बेजों लोगोसे 6 मान्थ्स डिप्ल'मा कम्पिउटार सार्टिफिकेट थाबावनांगोन अब्लासो एप्लाइ खालामनो हागोन आरो नोंथांमोना बेखौ बाय पस्ट स्पिड पस्ट एबा बाय पस्ट नोंथांमोना जायखिजाया खालामनो हायो बेनिफ्राय एप्लाइनि लास्ट डेटखौ जों नायगोन नोंथांमोना बेयाव एप्लिकेसन फिस थाइसेबो नाङा थ' नोंथांमोना जोंनि एसटिफ्रा नाङा आरो बेनिफ्राय नोंथांमोना हाउ टु एप्लाइ होनोबा बेयाव एड्रेस मोनखादों अफलाइन एप्लाइ खालामदो लोगोफोर लास्ट डेटआ जानुवारि 12 सिम थागोन नोंथांमोना 3 PM सिम बेखौहाय स्पिड पस्ट एबा डाइरेक्ट थांनानै बोहैनो हागोन जायफ्रा लकेलिटि थ' बेनिसिम लोगोफोर दिनैनि आपडेटआ थ' बेनिफ्राय एप्लाइ खालामबा नोंथांमोना एनभेलपआव गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरेक्स कपि खालामनानै सेल्फ एटेस्टेड होनांगोन बेनिफ्राय नोंथांमोना स्पिड पस्ट एबा बाय पस्ट नोंथांमोना हरनांगोन आरो जेब्ला नोंथांमोना स्टेन्ड आप फर्मआव फिल खालामगोन अब्ला वाट्सएप नाम्बार इमेल आइडि मबाइल नाम्बार गासैखौबो नोंथांमोना होजोबनांगोन स' दानिया नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव फैदोंमोन गोदानै साबस्क्राइब खालामदो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव